수나니 심어부터 가야 해보자시. 그나 하나 그거나 해서 꼴찌 상식처럼. Mahal video lo kamu ra. Karena kamu nggak ada. Apa sini sampai खैजोनजो खुलुम जाखो आरो खैजोनखौ खुलुमखो नों खुलुमनायदो खुलुमो हा दावाय खुलुमनायालाय साव सयजोनसो खुलुमबाय आरो आइ सयजन सातजनसो खुलुमबाय ओमफ्राय आरो खैजोनजो खुलुम जाखो नोङो हा खैजोनजो खुलुम जाखो साबिसेजो खुलुम जाखो नोङो आं खुलुम जाथ'वाखै मानो थाखाय दा जोङो दा लाइभमोन नालाय खुलुमनाया सेंग्रायावनो बेस्राया माने बे हिनजाव लायाखै नालाय दा खुलुम जाथ'वाखै आरो गाज्ला सेंग्रा गाज्ला दंथ'यो एसे दे आदाखौ ए नोंसोर सानैया बोरै गेजेराव हाबस'ना थायो जागोन बिथांनिफ्राय आरो सोंलायसै आरो ना र' नों खैजोनखौ खुलुमखो आरो नों खैजोनसो खुलुम जाखो आंथ' खुलुमनाया बहुत खुलुमबाय आदजोनसो खुलुमबाय नाथाय